गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सोरमोन बेलाय जोंनि टेन्डारा केन्सेल जाबाय थैसाम 2 आबुं बर' सावथुना नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो दं गहपुर हालामनि सिङाव थानाय मुंदांखा बर'नि फावखुंगुर रबि नार्जारिनि आर.एन. फिल्म प्रडाक्शन बेनाराव दिहुनजानाय थैसाम 2 खौ बोहैथि मार्च दाननि 22 अक्ट'आव बेलासिनि 3 बाजिनिफ्राय निउबो एपआव नोंथांमोनहा नुनो मोनसिगोन दाब दाब जायगायाव देखायना रायजो राजाफोरजों अनसायजानाय थैसाम 2 बर' सावथुनखौ जायफोरा दासिमबो नुवाखै बिथांमोनहा बोहैथि मार्च दाननि 22 अक्ट'आव निउबो एपआव थांना नायनो हासिगोन होनना खौराङाव बुंथियो मुंदांखा फावखुंगुर रबि नार्जारिया लोगोसे मुंदांखा फावखुंगुर बिथां रबि नार्जारिया खौरांनि गेजेरजों आरोबाव बुंथिबावोदि थैसाम 2 सावथुनखौ जायफोरा रि-आपल'ड खालामो अब्ला बिथांमोननि सायाव आयेननि राहा लानाय जागोन बेनिखायनो बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बोहैथि मार्च दाननि 22 अक्ट'आव खम बेसेननि गेजेराव निउबो एपआव थांनानै थैसाम 2 आबुं बर' सावथुनखौ नायनो हागोन खुलुमनाय थाबाय नैबे दिनै जोंनिनो बर' रादाबगिरि बिथांमोननिसिम बड'लेण्ड बुब्लि बड'सा आरो बड'लेण्ड रादाब बिथांमोननिसिम आरो गिबियावनो आङो नैबे माने बिथांमोननि चेनेलखौ नायगिरि बिथांमोनखौबो आङो आंनिफ्राय गोसो गोरबोनि मोनाबिलिनि आं खुलुमनाय बावहरनाय थाबाय जोंनि दिनै नैबे दसे सम नैबे रायलायनायनि जों थांखि लादों जे फैगौ जोंहा 22 मार्चनि 3 बाजिनाय लोगो लोगो जोंनि निउबो एप्सआवहाय आंनिनो आर.एन. फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय थैसाम पार्ट 2 मुभिखौ जों रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो जोंनि सावथुन नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरग्रोयो जे सिगाङावबो जोंनि सिनेमाखौ माने गोबां खस्थ' मस्थ' खालामनानै लैहोर नायफैदोंमोन थिग बेबायदिनो माखासे बिथांमोना गोजानाव थानाय सोरबा बिदिनो सिनेमा हल बा गामि एरियायाव नायनो सोलाबै मानसि बा टाइम मोनै मानसि बिथांमोनखौ आं गुरै खावलायनो लुबैयो जे नैबे जोंनिनो बर' हारिमुजोंनो बा बर' सावथुनजों लोगोसे दिहुनजानाय निउबो एप्सआव थांनानै नायहैगोन होननानै आं आसा खालामो जाहाथे फैगौ मार्चनि 22 मार्च आरो 3 बाजियाव जों रिलिज खालामनाय जागोन बिनिखायनो आं नायगिरि बिथांमोनखौ आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय आं खुलुमनाय आरो अननायखौ बावहरग्रोबाय जे बयबो बिथांमोना नायनानै जोंखौ हेफाजाब होगोन होननानै खुलुमनाय थाबाय नोंथाङा आरोबाव इयुनाव बेफोरबायदि फिल्म बा एलबाम बायदिसिना दिहुनबावनो थाखाय थांखि लादों नामा आंनि प्रडाक्शननिफ्रायनो दिहुनबाय थागोन आरो जों बिदिनो सावथुनखौबो जोङो नैबे साननैसोनिफ्राय जों शुटिंखौ स्टार्ट खालामनाय जासिगोन जों बेबायदिनो फैगौ सम मथे जोङो सेप्तेम्बरहालागै बा माने आगस्टहालागैनि गेजेराव जों रिलिज खालामनाय जागोन आरोखि फैबाय थानायनि थाखाय माबाफोर दायो प्रजेक्टफोर रेडि खालामनाय जादों नामा जोंनाथ' अलरेडि रेडि जाबाय जोङो शुटिंखौ बे साननैसो बावैनो लानाय जागोन आरोखि औ आरो दायो नोंथाङा बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सासे हिर' बा फावखुंगुर जानानै नोंथाङा जाखांफुनाय लाइमोनफोर दानि देंखोगिरि बा जाखांफुनाय एक्टरफोर बिथांमोनखौ मा खावलायनो सानगोन आं बेखौनो जोंनि जाखांफुनाय जिथु लाइमोन जोंहा आंनिनो फंबाय बिनानावफोर बिथांमोनखौ आङो बेखौनो खावलायनो लुबैयो थिग बिदिनो सिगांनिफ्राय जोंनि बर' इन्डास्ट्रिया साबसिननिफ्राय साबसिन जाबोबाय बेबायदिनो फिल्म लाइनजोंबो सावथुन मुलुगजोंबो बा कालचार लाइनजोंबो सोलिनो हानाय जाबाय बिनिखायनो फंबाय बिनानावफोरखौ आं बेखौल' गुरै खावलायनाय जायो जे मोजां कर्स लानानै जुदि माने जोंनि बर' सावथुन मुलुग बा कालचाराव फैयोब्ला जों बेजोंबो सोलिलांनो हानाय जोंहा बेबायदि केपासिटिखौ जों नुहुरबाय आरो बेजोंबो माने गावनि जिउखौ रैखा खालामनो हानाय जिउआव लाइफ दानो हानायखौ आं नुहुरदों आरोखि फैबाय थानाय समाव बे फिल्मखौ माबायदि बानायनो होनना सानो फैबाय थानाय समावथ' जों थांनाय बोसोराव जों थैसाम पार्ट 2 खौ जेरैबायदि अनसायनाय मोन्दोंमोन रायजोफोरनिफ्राय अनसायनाय मोननानै थिग बेबायदिनो जे दासिमबो बर' सावथुनखौ रायजो राजाफ्रा अनसायो माने मोजां जिथु
नायग्रा बिथांमोननिसिम गोसोखौ बोहोनो हायोब्ला इन्जय खालायहोनो हायोब्ला जों थिग बेबायदिनो जों बिनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन बानायलांनो जों सिन्था खालामदों आरोखि। नोंथांनि बे जिथु सावथुन दायो थैसाम 2 नोंथांनि बे थैसाम 2 सावथुनखौ जुदि सोरबाफोर रि-आपल'डफोर होयोबा बा आपल'ड होयोबा नोंथाङा माबाफोर एक्सन लागोन? आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं माने नायग्रा बिथांमोनखौ आं खुलुमनाय बावहरो जे बिथांमोना जा निउबो एप्सआव थांनानै नायदों बिथांमोना नायनानै इन्जय लानो हागोन बा गोसोखौ गोजोन होनो हागोन। लोगोसे आं बेखौनो गुरै खावलायो जायफोर बिथांमोना इउटुबारफोर बिथांमोना जोंनि बे थैसाम पार्ट 2 खौ जुदि माने रेकर्डिं खालायनानै गावनि इउटुब चेनेलाव दा हगार बा पेजआव हगार आं बेखौनो गुरै खावलायो। बिथांमोना नायोबा नायनो हागोन आरो नायाबाबो जों माने बेबायदि रेकर्डिं खालायनानै हगारनाङा। मानो होनबा जोंहा बिनि थाखाय जोङो आयेननि माने राहा लानाय जागोन। जों सिगाङावबो जोंनि सिनेमाखौ जेरैबायदि रेकर्डिं खालायनानै हगारदोंमोन बिथांमोनखौ जों हमनानै बिदिनो निउसनि दारै हमनानैब्लाबो बिथांमोनखौ आयेननि साजा होनाय बायदि जों फाइनबो फोनांदों। थिग बेबायदिनो दाबो जोंनि थैसाम पार्ट 2 खौ जाय बिथांमोना सोरबा गावनि पेजआव बा गावनि इउटुब चेनेलावहाय रेकर्डिं खालायनानै हगारोब्ला बिथांमोनखौ जों गोख्रों राहा लानाय जागोन आरोखि। खुलुमबाय रादाबगिरि बुथुमगिरि बिथांमोन। आरएन फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुनजानाय थैसाम 2 सावथुनखौ फैबाय थानाय मार्च दाननि 22 थारिखखालि बेलासिनि 3 बाजियाव निउबो एप्सआव हगारनाय जासिगोन। बेनिखायनो गुरैयै खावलायहरनाय बे सावथुनखौ जोङो सिगाङावनो सेप्तेम्बर मासाव रिलिज होदोंमोन। रिलिज होनायनि गेजेरजों गोबां बर' फिसाफोरा बा सावथुन नायगिरिफ्रा गोबां अनसायदों, गोबां अननाय मोनदों, गोबां बे सावथुनखौ नायदों। अब्लाबो जाय बिथांमोना माखासे समनि थाखाय नायनो हायाखै, दा बेनि थाखाय जोबोद मोनसे मोजां सुबिदा निउबो एप्सआ। बे निउबो एप्सआव न'आव थानायनि गावनि मबाइलावनो नायनो हासिगोन निउबो एप्सआव थांनानै। बेनिखायनो गुरैयै खावलायहरनाय बर' सावथुन नायगिरिफोरखौ, बर' फिसा जों गुरै खावलायहरगोन आरएन फिल्म प्रडाक्शननि जानानै जाहाथे बे सावथुनखौ जेरैबायदि सिगांनिफ्राय अनसायबोदोंमोन जाहाथे बे सावथुनखौबो नायो। नोंथांमोन नायोब्लासो जोङो प्रडिउसारफ्रा बा सावथुन दिहुनगिरिफ्रा हेफाजाब मोनगोन आरो इयुनाव बानायलांबाय थानो सुबिदा मोनगोन। मोनसे एकदम रिकुवेस्ट खालामहरगोन, गुरैयै एकदम खावलायहरगोन, खुलुमनानै रिकुवेस्ट खालामगोन जाय बिथांमोना निउबो एप्सआव थांनानै बे सावथुनखौ नायगोन, थैसाम 2 सावथुनखौ नायगोन। बे नायनायनि गेजेरजों नायनो हागोन, खिन्थु मोनसे गुरै खावलायहरनाय जाहाथे बे सावथुनखौ कपि खालामनानै रि-आपल'ड खालामनाङा। रि-आपल'ड खालामोब्ला दायनिगिरि जायो। खारन बेयाव सासे बिगुमा दङ, गुबुननि मालखौ रि-आपल'ड खालामबा क्राइम जायो। बेनिखायनो गुरैयै खावलायहरगोन। सिगाङावबो बेबायदिनो खालामनांदों, उफाय गैया जादों जोङो। सासे प्रडिउसारा गोबां रां आरो गोबां खस्थ' खालामनानै मोनसे सावथुनखौ बानायो आरो बेखौ जुदि बुजियासिनो जोंनियाव नुबाय थायो, गोबां मिथिखा हसिखाबो खालामग्रा थायो। बेनिखायनो गुरैयै खावलायहरनाय जाहाथे बे थैसाम 2 सावथुनखौ रि-आपल'ड होनाङा। जुदि होयोब्ला जों आयेननि बेब'स्था लानाय जागोन आरो जोंनि थैसाम 2 खौल' नङा, जेसेबां बर' गोदान सावथुन ओंखारो बेफोरखौ जाहाथे रि-आपल'ड होनाङा बेबायदि जों नुबाय थायो। बेनिखायनो जुदि सोरबा खालामोब्ला जोङो आयेननि राहा लानाय जागोन।